होमबा लोगोफोरनि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय आं काजलगाव सोमब्ला हस्पिटालाव थांनो नागिरदों आनै दंफैयो बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो नायनांगौ जायोना न'नि मानसि बेखौनो थांनो नागिरबाय लोगोफोर भुटानाव थांनाय गोदान ब्लग नायनो मोनसिगोन नोंसोरो भुटानाव बेरायहैनो नागिरदों भुटान खुलिबायनो आं थांफेराखै आरो एबारसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों माबायदि मोनो नोंसोर नुनो मोनगोन ब्लगाव थाव सोआबानो गारियानो खारा लोगोफोर थाव सोखांबाय दा थाव दैजों गारिया खारबाथ' आं बबाव बेरायहैगौमोनथाय आबैया नै दख'ना लायनो नागिरदों नों आबैया रायज्लायहरगानो गारियाव थाव सोनाङाबा दैजों खारबा अनेक बेरायसिगौ आं लोगोफोर थावानो जा दामखा सोनोनो हाया गारि गिदिर लाबाबो थावखौनो सोनो हाया लोगोफोर काजलगाव सिभिल हस्पिटाल मोनफैबाय दा थांगासिनो बेनो जोंना काजलगावनि सिभिल हस्पिटालाव लोगोफोर गोजौआव थांगासिनो जोङो गोजौआवसो दोनथारा थाबायनो बाथारो आं हस्पिटाल होनबाथाय मासि गियोथाय आं मानसिया नोगोद गिखायो आङो फैद'बा थाबायखौनो हायासै नोंलाय जा गियो आं हस्पिटाल फैबाथाय मानोबा फैदों सानैबो गोजौआव गाखोगासिनो जोङो फैद' आदै आथिं रुबायलै जा गोजौखा जा बार गुसु नांखायो हस्पिटालावनो मानसिफ्रानो बबे रुमाव दंथाय नागिरनांगौसो मानसिफ्रानो बबे रुमाव दंथाय मिथिला बिमायखौ लोगो मोनबाय जोंहा नै हारसिंसो दं नोङो लोगोफोर दा न'आव थांफिनगासिनो दहाय फुङावनो थांदों दासो फैबाय आङो गोबाव थाथारबाय दा न'आव थांफिनगासिनो लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय